से कमरे पे थनकाय ओ रां पुषा सेंट्रल गभर्नमेंट फाइमानी राज्य सरकारनि फाइमानी बेबाग जागानि चिनि बागै चुबासु फाइमानी साबनि बागै सबायनाय साबनि बागै जों हामग्राय खायनाय अमनि बागै साबो दफा पयला मोथाङै मातरिनाय दफाना जों मा मोथांनाय अमनि बागैनो जों दिनै 70 বছর 72 বছরनि बिसिंग आसुक बिसि जों नुकमानि जोंनो खागै तनिबायखा गणमुक्ति परिषदनि खागै तनिखा कांग्रेस एससी डिपार्टमेंट ताबुके जनजाति मोर्चा तृणमूल फाइल दङ तामजानि मोर्चा नै साफायनो जों केबो साइलिया जों खागबोनि बिसिंगै से जों केबेल खायो कब बर'बोहे केबेल खायो कब बर'बोहे केबेल खायो कहनि बिखाय दुर्बल खायो हिंदी बायबो दुर्बल खायो जों थामसा बाक्सा तंगनि माइनो एडीसी हा नै जों मारो आखुरो इसे किसाफोरनि थामसानि मारि तंगनि ताबो जों तेवसा थामसानि जेंथा ताफुरो पुरो 1983-84 सालो प्रोफेसर मालविका दासगुप्त एमबीबी कॉलेज ऑफ फोरोंनाय इकोनॉमिक्स नि शिलंगो थांबाय जेफोरो वो पेपर प्रेजेंटेशन खायो जे त्रिपुराओ आसुक खायो और फातानि बरफ बांखा और वानसारक बांखा और जागा सागजाखा हिस्ट्री रिपीट itself अर्थात लाइबवा तेवसा किबिले खायो माने त्रिपुराओ तायुंलिया हनेबो सुइखा ओ पेपर तावको कथां तंखो जोनो तांगै आसुनो जदि बरफ जदि जोनो खायरकांगाय एडीसी क्लाइफुबो सिनि बरफ जेफुरो एडीसी सानफुबो एडीसी रो दाबि खाय तंखुबो बरफ केबेंगो बरफ शिवो इप्रासारक एडीसी सानमानि बिसिंगो सिनि तंगला सालसा बरफ एडीसी नि फातारो सिनि बरफ तंगमानि जे हारत्न राज्य साननाय इनि जों बेबा बुजिवैनो गावखानो नारनायनि बागै गावखानो मोथांनायनि बागै गावखा मोथां तंखायसे सिनि सिनिमानि तंनाय सिनि हा तंखायसे सिनि सिनिमु तंनाय इप्रासार